कुंगा बाथि डिमापुर हादर नांजाब रंजालि बैसागु फोरबो फालिनाया थांनाय सानखालि गाजा गोमजायै मेहेरगोनाङैनो जोबलांबाय। नागालैंड राज्यो डिमापुरनि आरबान हाटआव थांनाय सानखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै बैसागु फोरबो फालिदों। खुंफुंजानाय रंजालि बैसागु फोरबोआव दुरुं बोनाय गेलेनाय, समायना मोसाग्लांनाय बायदि बादायलायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारी, डक्टर गाम्बारु मुसाहारि, खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर ओम प्रकाश केलकातारी आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्रा। समाजखौ फोसाबनायजों लोगोसे जोंहा माखासे गोबां दायित्व दं। माहारियारि आफादफ्रा जों बुंबाय थादों समाजखौ फोसाबनाया जोंहा दायित्व दंब्ला जुदि जोंनि गेजेराव माखासे मोजां मानसिफोर गोरों गथ'फोर दंब्ला बेफोरखौबो सायख'नानै जौनो गोजौआव दैखांना लांनायनि जों मोनसे माखासे बिबान लानांगौ। आरो जोंनि जिथु बैसागो बे बैसागो फोरबोखौ बुहुमनाङैनो जोङो गोसार होनो जों नाजानांगौ। दाख्लै जिहेतु हर' होजाय बेयाव 10,000 दामग्रा आरो मोसाग्राया मोसानानै जिथु गिनिज वर्ल्ड रेकर्ड बुकआव मुं थिसनबाय, जोंबो आसामबासि हिसाबै गोजोनदों। किन्तु मेथाइयाव एसे बितर्क जादों बिथांमोना बेयाव थानाय जिबिलाक नागा बिथांमोन दङ, बिदा फंबायमोन दङ, गावसोरखौ एसे तुच्छ ताच्छिल्य खालामनानै मेथाइखौ खननाय बादि मोनदों। किन्तु जोंनि बैसागो मेथाइफ्रा आं मोनबोदों, खोनाफेराखै दिनैसिम जोंनि मेथाइफ्रा गुबुन हारिखौ तुच्छ ताच्छिल्य खालामनानै जोंना खनफेरा। जोंना गावजों गाव एदावलायनानै जंखायलायनानै जों बैसागु मेथाइखौ खनो थारमाने। आरो जों बुंदों जोंनि माहारियारि मोसानाय जिथु बागुरुम्बा, बे बागुरुम्बा मोसानायखौ जों बुंदों, जों खावलायदों सोरखारखौ जे 20,000 खेबसेनो मोसाहोनानै जोंनि बागुरुम्बाखौबो गिनिज वर्ल्ड रेकर्डआव मुं थिसननांगौ होननानै जों बुंदों। जेरैहाय बिहु गामसाखौ पेटेन्ट मोनदों वर्ल्डआव, जों गोदोनायाव लानानै जोंनि स्वाभिमान जिथु आर'नाइ बेखौबो जों पेटेन्ट मोनहोनो खायदा खामानि मावनांगौ होननानै जों आफादफोर आरो सोरखारखौ जों नारसिनबोदों थारमाने। दा बेखौ नुनानै 20,000 मोसागोन होननानै आसामनि माखासे निउज चेनेलफोरा बुंदों थारमाने जे खेबसेनो बर'फ्रा 20,000 बागुरुम्बा मोसानानै हर' होजायाव मोसानाय बिहुखौ रेकर्डखौ भंग खालामनो नागिरदों। बेनिखायनो आं दाख्लै सराइदेआव मोनसे प्रटेक्टर होदों थारमाने। बिहुआ आलादा, जोंनि बागुरुम्बाया आलादा। जोंखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनो माने जों मा खालामनायखौ थारमाने डमिनेट खालामनो बा बिनि रेकर्डखौ सिफायनो जों बेखौ खालामाखै। जोंनि जिथु हारिमु, जोंनि मोसानाय, जों बेखौसो रेकर्ड खालामनो नागिरदों। बेयाव मेगन सानांगौ, बाजानांगौ बिदि गैया थारमाने। बे बाथ्राखौ जों फोरमायदों थारमाने। दा जाय हक बैसागोआ जिहेतु जोंनिनो आंगो आरो बैसागोआ मोनसे जामनो रोङि अराय गोथार आरो गोदान। बैसागोआ बेखायनो मानो अराय गोदान होनना बुंदों जे बैसागोआ सानफ्रोमबो गोदान जायो। जि बुस्थुआनो आबिष्कार जायाथों गोदोनिफ्राय बैसागो मेथाइआ हाबबोबाय थादों। ट्रेन आबिष्कार जादों, ट्रेना हाबदों। मबाइल आबिष्कार जादों, मबाइला हाबदों। कम्पिउटार आबिष्कार जादों, कम्पिउटार हाबदों। मटर साइकेल ओंखारदों, मटर साइकेल बैसागो मेथाइआव हाबदों। दिनै जि गोदान बुस्थुफोर सोरजि जाफायो बेफोर बुस्थुआ थारमाने बैसागोआव हाबफाजोबनानै बैसागोआ अराय गोदान जायो थारमाने। आरो बियो थारमाने जोंना बे बैसागोआ जाहैबाय जोंनिनो सोरजिनाय। गुबुना बुंनो नागिरो थारमाने गुबुननिफ्राय लाबोनाय मानाय। जों बुंगोन बैसागोआ जोंनो सोरजिनाय। आरो गोनोखो भाबै नायनो थाङोब्ला सुबुं हारिया, जोंनो बर' हारिया जेब्लानिफ्राय न' लुजेननानै आबाद मावनो सोलोंजेनदोंमोन सटर भाबै बे बैसागोआ सृष्टि जादों। बे गुबुननिफ्राय हावला लानाय नङा,
बे हारिमुवा जोंनिनो आंगो हारिमु। दा जाय हक आं गोलाव खालामनो नागिराखै। फिन बयनिसिमबो बैसागो बोथोरनि गोरबोनिफ्रायनो अननाय आरो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन बावहरफिननानै आंनि जिथु सुंद' बिबुंथि बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।